हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोना नायगासिनो दिनद दैमारि इउटुब चेनेल जों लोगोफोर दिनै मायाव दंफैयो नोंथांमोननो खिथागासिनो दसेनि उनाव साबस्क्राइब खालामग्रो खालाम दे खालाम थुदो थुबाय दा जों सोर दंफैयो होमबा नै जोंहा कमल दं ओइखै जोंहा बेखौथ' नुबाय थायो खावब्लाखौ ए बुन्दु नायलाय खनसे हाथाया नोंना माब्रै जाना दं ले हाथायखौ खोन्थाब्रा फाग्ला जालाबायो नामा इयाव फाग्लाफ्रा मास मोनसेसो जाबाय लोगोफोर दुगैया बिसोरो ओंखायनो नै बे दैमायाव दुगैनो लाबोदों इसोरखौ बे दैमायाव सबनसिरि दैमायाव दा लोगोफोर जों सबनसिरि दैमायाव दंफैयो नोंथांमोननो खिथागासिनो जायगाखौ माबायदि लोगोफोर नै सबनसिरि दैमाया फुरा ब्लां ब्लां एकदम नै बालाबारि गेजेरावसो दंफैयो जों लोगोफोर ओइ दालांखौथ' रोमैसो नुहुरो बिराद आफाङाव दंफैयो जुम खालामजागोन ना जायाब्रा मबाइलालाय जुमबो जाया माथो दाम खमि मबाइल मा बुंबावनो आरोना लोगोफोर नै जायगाया नायदो बाब ब्लां ब्लांखा जोंहा सार सासेया खिदोंमोन नै दासो फैदों जोंना खिनाया फुरा सेन्देलखौ आखायाव लालायना फैदों जोङो बालायाव मानो फैदों होनना बुंबा नै नोंथांमोना नायदो ओइ नै बिथांमोना प्रेक्टिस खालामनो फैदों आरोना बालायाव बेनिफ्राय आङो बेरायनो फैदों एसे इसोरखौ नायनो फैदों आरोना जा कमल बिथाङा मा नै दे मारै बेयावहाय बाला दं बेयाव बाला दं मोनथामाव फुल बाला दं माने माबायदि खालामो नोंथांमोना नायबाय था आंथ' मिथिया माबायदि खालामो ओरैनो नायनोसो फैदों आङो नै दे होद' नै मारिसिगोन जोंना बिथाङा वा हो गेवबायसो माथो थोदस मोजांखा सेस गेवबायसो फुरा फुल दं आरोना इयाव लोगोफोर मोनसे क्लिप होजायो बिथांनो मा जाखो ना खानायाव बिया एक्सपार्ट माने जोंना नै नायदो लोगोफोर जोंख्लाबजोब्बाय खुसिया बायदि जोंख्लाबजोब्बाय आरो ना खारा होश बाप आंनोथ' एसे गुवार खालामखानांगोन गाहाय मानसिना खेबलायबाय आरो नै दा जोंहा नरसिं बिथाङा होनो नागिरलायबाय सिसपेक खनसे खोन्थालाय बेसे गिदिर गैथारालै गोरानरान वा नोंथांमोना मा जानो सानदों आसलथे बुंलाय मा जानो सानदों बिदि एसे खस्थ' खालामनो सान्दुं गोसायाव बडि बिल्डार ओमफ्राय नोंथाङा मा जानो सानदों बिथांना बडियानो गैया नै जोंना सोरलाब सोथाबथार रायजोफोर एसे सिगांजों देखायलाय हाबालै देखायनो गैथारा आंनिखौ नुबाथ' आरो नै जोंना जागायबाय बा बस'जोब्बाय लोगोफोर टायारखौनो टिपखौनो बस'बाय जोंना बिथाङा बाबा खुंखार नुखायो फाग्ला बोरैबा मोनसे अख्रुग्रा नुखाथारो फाग्लाखौ हैस टिपखौनो बस'बाय लोगोफोर दहायसो बायना लाबोनाय टिपखौनो बस'बाय इयो से बाबा देन्जारलै बे खिन्थु 1 2 3 लगाय दं मोदानदों आरोना ओरैखै जाला लोगोफोर जाला ब्लगारलै जोंना एकदम नेक्स्ट लेभेलखा जिरायनानैखा नै जोंना होसिगोन आसोला बेखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना बाबा नाय लोगोफोर हारा गोजाखा फाग्लाया उखिला थानांगोनलै
सोरलाब सोथाब नालाय बिखायाव मा खोमान गोजाङाव आसोल ना मालाय बाब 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 हो हो जिराय ए मा एम्बुनि बारखो सिदा बानायब्रा गाखोसो ओरै ओरै जिरायबायना हो हो आथिंखौ ओरै खालामनो नाब्रा ए लोगोफोर रोङाखै माने दै बियो जोंना कचार सानै दं नै इसोर हेड मास्टार आरोना जों इनि आंबो खालामनायगोन लोगोफोर नोंथांमोननो खिथागोन र' आं माबायदि खालामो जिरायबायना जिराय नै फोरोंनाया फोरोंदो आरो नाय अ इदिनो आरो जिराय लोगो लोगो जिराय आयो लोगोफोर जाला जोंना तालिया जोर जोर दस बार हो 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 आरो हो होथार दे अ हो होबाव होबाव जोंना ब्लगारा ट्राइ खालामनो नागिरदों आंथ' हाखाया बायदि मोनदों ना हागोन फेमिलि पेकसो नालाय लोगोफोर जाखाया बायदि मोनदां जागोन जोंबो ना रागा जोंबाय बेखौ लोगोफोर थब स्र' खारसारो जोंबो आं बेखौ दा दे जाम्पिं जाम्प फाग्लाफोर जों ओंखारो हेभि दे जायालै लोगो जाया होद जायालै ini मबाइलखौबो थुयो बैयाव जाबायलै बैयाव दा बोरैबा जाबा आं लोगोफोर आं खालामफानायदोंमोन आरोना आं हाया लोगोफोर बुहुद गोरा आं हाला आरो बेखौ बानायनो बिसोर माबोरै खालामथोसै आं हाला लोगोफोर ओरैनो फैफादोंल'सोमोन आङो बेरायनो बेनिफ्राय ब्लग खालामनो होननानै दैमायाबो एनै दा इयावनो बारसोमगोन जों बुहुदनो नायलांबाय दा नोंथांमोना नै आरो जोंना सासे खुंखारा दाबायलायसिगोन फाग्लाखौ अख्रुबग्रा नुखायो नोंथांमोना कमेन्ट खालामलाय माबायदि नुयो बेखौ नायलाय बडिफोराथ' बुंथाव जाखाया हजोंनिसो बडिया गरम जोब्बाय लोगोफोर दुगैबायानो हनै आसोला नै माखासे बारसोमबायानो दे बारसोम बेग जाम खनसे मारिना होब्रा लागाव मजा गाइस मजा आबा हाबना नायनो र' वा बुहुद गुसु हैस नायलै बुहुद गुसु लोगोफोर दैमायानो लोगोफोर दालाङा ओइ नै रोमै नुयो जों बुहुद आफाङाव दं माने गाइस एटेक बुहुद गुसुलै आयु मिलौलायदों माथो थोस नाय सिम्पुआनो गैया माथो दुगैखांबाय लोगोफोर नै फ्रेश जाखांबाय ओमफ्राय नै खमला जानो नागिरदों खमला थाइसे खोन्थाहर ओइ फाग्ला कालार नाङो खुंखाराबो जानो नागिरदों जोंना खुंखारलायनांगौ गावनो खुंखार गोदै टिउट गोदै माथो जाना खोन्थालाय मोनसे बवा अख्रुबजोबखायो माथो इले सिनायगोना सिनायाखै देन्जार नुखायो वाव फाग्लाखौथ' अख्रुबग्रा नुखायो देन्जार नुखायो बेखौ बिया फाग्लाखा नुखायो ओमफ्राय नै बेखौ नायबावदो मानसि गोथै जाग्रा नुखायो फाग्लाखौ नै ए देन्जार दाना नायनि र' इसोरनि हैस
देनजा गुदै माथो जोंना आदानि फिसालाया खेबसे लाङो खेबसे जाबाय थायो हारसिं उन्दैसो जाबाय बुन्दुफोर जाग्रायाव मा मा दं होनबा नै खमला दंमोन खमला जाबाय ओमफ्राय नैबे मा नैयाव ब्रेड दं आफेला थाबाय ब्रेड आपेला थाबाय स्कुटि सिङावनो नैयाव बुट दं बुटखौबो खेवब्रा हा खेवलाय देखायलाय एसे नै बुटबो दंबावो बिराद बायदि बायदि जायोलै जों बाप अयनायसो जानायाव हाया जोंजों ओइ नै जालायो जाग्राया आइया फाग्ला बेनाबो इउटुब चेनेल दं देलाय नोंनि इउटुब चेनेलनि नामखौ बुंलाय आंनि इउटुब चेनेलनि नामा ZX Blog नोंथांमोना थांनानै सापर्ट हैदो बिथांखौबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो 100 खालामदो माथो दाबो 100आनो जाया जल्दि 100 खालामना होदो नोंथांमोन बारा गैथारला 100 जानो 100निफ्राय 200 300 1K बिदिनो खालामलांबाय थादो आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामदो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामदो ना मा होनो बुन्दुफोर दे एसे माबा मोनसे होनहरदोब्रा दे बाय बाय लादो खनसे गासिबो बाय बाय गाइस बाय बाय टाटा